हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायबाय नोंथांमोन। दा नोंथांमोन जे जों ससियेल मिडिया नुगासिनो दं, गोबां जों भाइरेल जानाय नुगासिनो दं ससियेल मिडियाआवहाय। बिथां जे इउटुबार जे नोंथांमोना बयबो सिनायखायो, जा एमजे बिथां जे इउटुबार जे गावनि अनजालि बिसिजों जा माखासे जे खोथा जे बेवहाय जे बेरखाङो आरोखि ससियेल मिडियाआव नोंथांमोन। जे बेखौहाय जे सिगांग्रो दा गावनि अनजालि बिसि जे एमजेनि बिसि दा एमजेनि बिसियाथ' नोंथांमोना मिथिखायो जे वेस्ट बेंगलनि जे बोदोन हिनजाव माबायदि टाइपनि जायो जे नोंथांमोना मिथिखायो। बे डिफारेन्ट जायो आरोखि जे जोंनि ओरैथिंजायनि हिनजाव बोदोन आरो सानजारि एसे डिफारेन्स जायो आरोखि नोंथांमोन। जे हिनजावफोरनि बादै जे खासिया रायजो जे मेघालयनि रायजो जे बेफोरबायदिसो जे एसे टाइप जाहैयो आरोखि जे बिसोरनि जे एसे साननायफ्रा। दा नोंथांमोन जे गुबै खोथाया मा, नोंथांमोन मा जामारदों बे भिडिअआव जे डिसकास खालामगोन जे नोंथांमोनाहाय भिडिअखौल' फुल नायजोब आरोखि डिटेल्स गासिबो जे नोंथांमोना मोनथिजोबगोन आरोखि। दा नोंथांमोनाहाय जे गुबै जे नैबे बिथां प्रिति जे एमजेनि बिसि प्रिति नार्जारिया जे फेसबुकाव मोनसे पस्ट होदों नोंथांमोन। जे बे पस्टआवहाय जे बिथाङा जे बुंदोंमोन, सिगांग्रो आं नोंथांनो फोरमायग्रोनि आरोखि। दा नोंथांमोन जे पस्टआवहाय जे फोरमायदोंमोन जे प्रितियाहाय जे एमजेनि न'आवहाय जे एमजे गावनि जोनोमगिरि बिमा बिफाजों जे न'आव थायो, गावनि न'आवहाय गावनि आंगो गामियाव जे गावनि बिसिखौ जे लांदोंमोन। सिगांथ' एमजेआ हिनजावनावसो थाबाय थाग्राखामोन, नङा होमबा नोंथां? एमजे बे हिनजावनावसो थाबाय थाखायो बे बेंगलावहाय। दा नोंथांमोन जे आलासि जानो जे फैनाय जे गावनि न'आव जे लाबोदोंमोन गावनि अनजालि बिसिखौ प्रिति नार्जारिखौहाय। 15 दिन दा मास थानानै दा खि न'आव थांफिनबाय। न'आव थांफिनबाय खोमा दा। न'आव थांखांनायनि उनाव दा नै मोनसे जे फेसबुक पस्ट जे प्रिति नार्जारिया जे होबाय, जे मोनसे पस्ट होबाय नोंथांमोन जे नोंथांमोना नायनो हागोन। जे नोंथांमोन जे फेसबुक जे पस्ट होनायाव जे बुंबाय 15 दिन, नङा होमबा नोंथांमोन? 15 दिन जे आलासि जाहैनायावनो जे गाइखेर बायनानै होबाय थानांनायावनो जे बेफोरबायदि जे उन्दैनो जे गाइखेर बायना होनो हाया, थारमाने खोथाया बेबायदि आरोखि। जे अननाय होआखै उन्दैनो, जे अननाय दिन्थियाखै, जाय बेफोरबायदि खोथा फोरमायदों आरोखि जे बे एमजेनि बिसि जे प्रिति नार्जारिया नोंथांमोन। दा गमामायैनो एमजेआ जे बिनियावहाय जे रिप्लाइ जे पस्टखौहाय जे रिप्लाइ होफिनदोंमोन। दा बे रिप्लाइ होनायाव नोंथांमोन जों दा आलादाखौ जों नुनो मोनदों आरोखि नोंथांमोन। जों आलादाखौ दा नुनो मोनदों, आलादा रिएक्सनजों जे आलादा बे पस्ट टाइटेल जे होनाय जों नुनो मोनदों नोंथांमोन। जे आलादा रोखोमनि दा नोंथांमोन जे बे एमजे बिथाङा जे रिप्लाइ होफिनबाय, पस्ट होफिनबाय जे बिनि सायावहाय नोंथांमोन जि एमजे बिथाङाहाय जि बुंबाय। दा एमजे बिथांनि जि पस्ट बुंनाय बायदिब्ला दा एमजेआहाय दे प्रितिमोननि न'आवहाय दे हिनजावनि न'आवहाय गोरजिया जा थाहैनांगौ आरोखि। दा बेबायदि जे सिंनि खोथा आरोखि, गावसिनि सिंनि खोथा। सिंनि खोथाया जा बेरखांदों आरोखि नोंथांमोन जे ससियेल मिडियाआवहाय नोंथांमोन। बिथांमोननि सिंनि खोथाया दा बेखौनो बुंदों जे एमजे बिथाङाहाय जे हिनजावाहाय जे हिनजावनि फिसा, नङा होमबा? बेयो हिनजाव माहारि जे हिनजावफ्राहाय जे मालायनि जे न'खराव जे संसार जाहैखानांगौ, बे मोनसे संसारनि नियम खान्थिखा नोंथांमोन, नङा होमबा? बे नियमखा जे गोबां जे गोदोनिफ्रायनो जे बियो नियमखा जे जोंनिया जे खासिया रायजो मेघालय रायजो नङा होमबा? दा जोंनिया जे हिनजावफ्राहाय जे गुबुननि जे न'आव जे थांखानांगोन, संसार जाखानांगोन जे सानसेब्लाबो। दा बे आरोखि। दा नोंथांमोन जे बिथांनि जे प्रिति नार्जारिनि बादिब्ला बिथाङा जे गावनि जे फिसायनि न'आवहाय जे एमजे नार्जारिनि न'आवहाय जे थानो गोसो गैया नोंथांमोन। 100% बे थानो गोसो गैया। दा न'आवनो थानो गोसो। दा न'आवसो गोरजिया लाखिनो आरोखि, न'आव गोरजिया लांगोन। दा बेबायदि खोथाया बेरखांदों आरोखि ससियेल मिडियाआव नोंथांमोन। दा बिसोरनि सिंनि खोथाखौ दा बेखौनो एमजे बिथाङा आरोबाव जे बुंबावदों नोंथांमोन जे रिप्लाइआवहाय टाइटेलावहाय जे ससियेल मिडियाआवहाय बेबायदि जे खोन्थानो नाङामोन, जे फोरमायनो नाङामोन ससियेल मिडियाआवहाय, नङा होमबा? जा बयबो खोनायो, बयबो नुयो। दा नोंथांमोन नै दा बिथांमोननि जे दाङाबाजि जानाय जे गोरजा लाखिनो जे बिथाङाबो गोरजा थानो बायो, जे हिनजावाबो गोरजासो लांनो नागिरो, फिसायनि न'आव थाहैया। दा नोंथांमोन आरोबाव जोंनि एमजे बिथाङा जे हिनजावनि न'आव थाया, गावनि जोनोमगिरि बिमा बिफाजों थानो लुबैयो। दा मेन खोथाया जे गाइखेर उन्दैनि जे गाइखेर बायना होनाय, जे गाइखेर दौनाय, दा कमेडि टाइपबो जायो आरोखि नोंथांमोन। दा आसरित आरोखि जे माबा मोनसे जे गिदिर खामानि जे बे नङा होमबा? नों माबा मोनसे जे गिदिर भुल दाय जानाय बे मोनसे नङा आरोखि। बे ओरैनो संसारनि नेमखान्थि जे नोंथांमोन जे फिसा मोनसे दायावनो जे बिथांमोना जे दाङाबाजि जादों आरोखि नोंथां। फिसा मोनसे दाङावनो जे गाइखेरनि जे फिसा मोनसे दायावनो नोंथांमोन, फिसा मोनसे दायावनो बिसि फिसा बेबायदि जे ससियेल मिडियाआवहाय
बेबायदि जे खेंफोरथि होनांगौ गोनां जाबाय बिथांमोनहा गमामायैनो दा बिथांमोनखौहाय जे उननि समाव नुसिगोन जे मा बिथांमोना रिप्लाय होयो ससियेल मिडियाआवहाय जे सिगां समावबो जे जेम्स बिथां आरो गोबां इउटुबारफ्राव जे बिथांनि सायाव जे एमडि जे 6 मान्थ्सनि जे उनावनो जे डिलिभारि जानाय गथ' जन्म जानाय जे बेफोरावहाय जे माबा मोनसे जे दङ नामा हाबखोमानानै माबा मोनसे माना बेफोरबायदि जे ससियेल मिडियाआव बेफोरबायदि खोथा जे भिडिअ जे बिथांमोनाबो लाबोनो हायामोन नङा होमबा साहस हायामोन नोंथांमोन दा गमामायैनि जे सिगाङाव जे माबा मोनसे जे जाथाय जाबाय सिगांनि माबा मोनसे जे भुल मोनसे खामानि दङ जानो हागौ आरोखि दा नोंथांमोन माने हाबा जाखांनायनि उनावबो जे गथ' गथाय खांखांनायनि उनावबो दा बिथांमोना जे मिलायनो रोङा संसार जानो रोङा दाङाबाजि जालांनाय जे ससियेल मिडियाआवहाय जों गासिबो रायजोआव जों सिनायजोबो बिथांमोनखौ नङा होमबा जे हिनजावनि न'आवहाय जे गोरजा लाखिनो गोसो आरो जे एमजे बिथाङा जे थानो गोसो गैया दा बिथांमोननि जे सिंनि बाथ्राफ्रा बेरखांबाय गमामायैनो जोंनि हारियावहाय बेबायदि जानाया जेनेबा हारियावहाय आरोखि गोबां जे बेबायदि जे जागासिनो आरोखि जोंनियावबो दासिमबो जागासिनो दं बेफोरबायदिखौ होबथानांगौ आरोखि जे हायोब्ला बे प्रिथि दाहाय जे हायोब्ला जे हौवानि न'आव थानांगौ आरोखि हौवानि न'आव थानानैसो संसार जानांगोन हौवानि न'आवसो थानांगोन जे हिनजावफ्राहाय जे मालायनि जाखायो होमबा नोंथांमोन बे जे नियमखा दा गोदोनि स्टाइल हिनजावफ्रा बेबायदिबो जानो नागिरो नोंथांमोन जा आं बुंनो सानदों आरोखि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन गोदोनि स्टाइल हिनजावफ्राबो बेबायदिनो जानो नागिरो नोंथांमोन जे हौवाखौ बराय जे गोरजा लाखिनो नागिरो बेफोरबायदि आरोखि नोंथांमोन दा जोंनि बेफोरबायदि जानायावहाय ससियेल मिडिया बेफोरबायदि जे थासारि नुयोब्ला एसेबाबो गोसोआ बोरैबा मोनखाङो आरोखि जे नोंथांमोन जोबनायाव आं नैबे फंसे बाथ्राखौ बुंबावनो सानदों आरोखि दा बिथांमोननि जे उन समाव जे बिथांमोना मा राहा लायो जे बिथांमोननि फारसे मा जे आपडेट फैयो जे नोंथांमोना नेनानै थादों आरोखि जे आं लाबोगोन आपडेटखौहाय जे बिथांमोनहा जे बेफोरबायदि जे ससियेल मिडियाआव बेबायदि पस्ट होनांगौ गोनां जाबाय सासे फिसानि थाखाय जे गोरजा थाहैनि आरो जे फिसायनि न'आव जे प्रिथि नार्जारिया थांनानै थाहैनि दा अनेक नङा होमबा नोंथांमोन ससियेल मिडिया बेफोरबायदि जे गोसारनाया दा नोंथांमोना उननि समाव आपडेटखौ नेनानै थादों आरोखि नोंथांमोना कमेन्ट खालामबाखै जे सोरनि गोरोन्थि जे नोंथांमोन गोरोन्थिया सोरनि कमेन्ट खालाम आरोखि नोंथांमोन।